Ayo, बेयाव गाखोखाबायना जों मायाव? आबाव नै बुहुदा माबायदि मोनलाय बुहुदा? बे सिङाव बुहुद दंना? बै सिङाव थांनो गिखादोंसो बुहुदा। गाखोगोन ना? र' मामिखौ लिंहैग्रोनि। हा? नों गिया बुहुदखौ? हा? गिया? बुहुदजों अरजागोन नों गिया? आंबो गियोलै बुहुदखौ। मिस्टार फ्राइड चिकेन MFC दङलै सिङाव आं गिबायसो बुहुदखौ। बुहुदखौ सोर बानायनांगौ? बेबा सोर बानायदों मा? बैयाव डेन्जार बुहुद दंलै मा? नों गिदों? आयु खारगासिनोसो दङ मानसिफ्रा बुहुदजों अरजानो गिनानै मिथिबाय? आंथ' गिखाबायसो। खानाङा दे खानाङा। हा? जाबाय फैदों नै बेयाव बेरायहैनोसै। बैजों दुद्रुबोदो बा बैजों दुद्रुबोदो। आं बैयाव हमथाहैखा बिमाया ओरै बारबोखानो। हनै दुद्रुनायाव थायो। बैयाव दुद्रुनायाव थायो। बैयाव रोंफैया। दे मामि हमथागोन। एसे थाब हमथा ओरै आथिङाव। आखायाबो मामि दंखायो मा? नांगोन मा? बेबायदि इलेक्ट्रिक बिलआ नङा। आयो गोलोमफुजोब्बाय साला। ओइ मा बिदि गाखो जाया।
udah mbak siapa Hajar gaji kopi muda gaji hand chat jangan dia Please sit tight, kids. Please sit tight.